नोंथांमोना दिनैनि नैबे प्रग्रामावहाय मा बुंनो सानदों? नैबे जोंहा दादगारिनि देबादांगिनि सोनाबहा जोंहा नैबे फाथैबारि आरो एक्सिगुरि जे गामि दिनै मोनथाम मोनब्रैनि गेजेराव जोङो मोनसे बर' माहारियारि फरायसा आफादा जे सांग्रांथि मेल खुंदों। जाय सांग्रांथि मेलानो जाहैबाय दे जोंनि बर'फोरनि हा हुनि रैखाथि, बर'फोरनि थामोनथा आरो बर'फोरनि जे 6 शेड्युल आरो बर'फोरनि जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि आरो फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 नि जि मोन्थाय जों थागिबि हिसाबै जोङो बे ओनसोलावनो जाय जोंनि आजै आजौ बिथांमोना दिनै बे हायावनो संसार जानानै रुंसारि जालांबाय आरो जाय हाखौ जोंनि फिसा फिसौनो बिथांमोना गथायनानै गालांबाय बे हा हुनि जि रैखाथि बे रैखाथिनि सायाव जों गुवारै जों मोनसे सावरायमेल लानाय जादों आरो बेयावनो बे ओनसोलाव गोबां बिथांमोननि जि जेंना आरो जेंसि बेखौ जों दिनै सावरायनो मोन्दों आरो जों जोबोद गोजोननाय मोन्दों। जिहेथु जों मिन्थिगौ बे 2003 नि उनावहाय बर'फ्रा बे भारत सरकार आरो आसाम सरकारजों जेब्ला BLTआ सुक्ति खालामदोंमोन, मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांमोना जे 6 शेड्युल गोहोखौ लानानै फैदोंमोन, बे समनिफ्रायनो जोंहा ट्राइबेल हिसाबै जोंनि BTC ओनसोलावहाय जों हा हुनि जों दिनै मालिक जानानै जों संसार जाबोदोंमोन। खुनु पर्यायै गुबुनफ्रा 2003 नि उनाव जोंनि ट्राइबेलफोरनि बर'फोरनि हाखौ बायनायनि जेबो खेमथा गैयामोन। जायनि समावहाय 2016 सिम मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा इलिगेलि सार्कल अफिसार्सफोरा एबा सोरबा गुबुन मानसिफ्रा जाय बिथांमोना हा बायनो मोन्थाय गैया दि जोंनि ट्राइबेलफोरनि हाखौ बायनो नागिरदोंमोन, जि फाइल प्रसेस खालामदोंमोन बेखौ होबथानानै दोनजोबदों। नाथाय जे बिचार मोनखांनायनि उनाव 2021 नि 1 जानुवारिनि गेजेराव जे लेन्ड मेलानि गेजेराव बै फाइलखौ हगारजोबनानै गुबुनफ्रा दा इलिगेलि हाखौ मोननायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो जों सम सम मानगोनां दानि बिटिआरनि EM दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि रन्जित बसुमतारी बिथांखौ जों सोंखारिबाय थादों। जे बिथाङा दिनै गुबुनफोरनो दिनै हा होनाय जि मोन्थाय इलिगेलि जे सार्कल अफिसार्सफोरनि थ्रुयै जि गुबुनफोरनो हा होदों बे टटेलि बे इलिगेल आरो बियो खुनु 6 शेड्युलनि दिनै प्रभिजनजों थाङाखै आरो जाय बिथांमोना दिनै हाखौ ट्राइबेलफोरनि हाखौ 6 शेड्युलनि जि मर्यादा बादि होबथानांगौमोन बे टटेलि फेलियर जानायखौ जों नुनो मोन्दों। बेनि थाखायनो दिनै बिथांमोना जे बिचार गोरोबथानि उनावहाय जे माखासे दफाफोरावहाय दि कास्ट लेन्ड, ग्रेजिं लेन्ड, जे दिनै एक्सनिया हा दिनै बे गासैबो दि सरकारनि हा जागोन होननानै जे लिरनाय दङ, बे लिरनाय बादिनो दिनै बे जोंनि बे हाग्रा ओनसोलाव संसार जाबोनाय जुग बोसोर बिथांमोना दिनै गावसिनि हायावनो उच्छेद खालामजानायखौ जों नुनो मोन्दों। गावसिनि हायावनो बिथांमोना थागिबिब्लाबो होखारजानायखौ जों नुनो मोन्दों। बेनि थाखायनो जों बिथांमोननिसिम फैदों आरो बिथांमोनजों जों सावरायदों जे जोंहा दिनै 6 शेड्युलनि जि मर्यादा, जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जे इंराजफ्रा होलांखानाय ट्राइबेलफोरनो जे जों हानि मोन्थाय आरो 2006 नि उनावहाय जे जोंहा दिनै राइट टु फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों जे जोंहा हानि मोन्थाय थागिबि हिसाबै बिनि सायाव दिनै जोंहा दिनै मोन्थाय दं होननानै बिथांमोनजों जों सावरायफैदों आरो बिथांमोनजों गुवारैनो जे सोरबा जोंनि ट्राइबेलफोरखौ बेफोरबायदि हा हुनि मोन्थायाव होबथायोब्ला सोरबा OC, सोरबा SP, सोरबा फरेस्ट अफिसार्सफोर बिथांमोना दिनै फैनानै नोंथांमोनखौ गाग्लोबोब्ला बेयाव जोंहा 1989 नि शेड्युल कास्ट, शेड्युल ट्राइब्स एट्रसिटिस एक्टनि हिसाबै जोंहा बिथांमोनखौ केस होनो हानायनि मोन्थाय दं होननानै बिथांमोनजों जों गुवारैनो सावरायनाय जादों आरो बिथांमोनखौ जोङो बुंदों दे फैबाय थानाय समावहाय जाय बिथांमोनहा दिनै ससियेल मिडियानिफ्राय नुनो मोन्दों दे मानगोनां जोंना बिटिआरनि CM बिथां प्रमद बर'आ बुंबाय थादों दे बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय दे जोंहा गुबुन जाथिनो हा बायनायनि जि मोन्थाय बेखौ जों समानै होनो हाबाय, जोंना सान्थि लाबोबाय। नाथाय बेयाव जों बर' माहारियारि फरायसाफोरा टटेलि कन्डेमनेसन होगोन। दिनै 6 शेड्युलखौ सोरबा गुबुन जाथिनि थाखाय बानायाखै, बेखौ बर'फोरनि थाखायसो बानायदों। बर'फोरनि थाखाय गोबाव सोमावसारनायनि गेजेराव 5,000 10,000 बारायनि दिनै लाइमोनफोरनि मुंख्लं जानायनि उनाव थै गारनायनि उनाव जि मोननाय जोंनि 6 शेड्युल, बे 6 शेड्युला बर'फोरनि हा हुनि मोन्थाय राजनिति अधिकारनि थाखायसो दिनै होदों। बेयाव गुबुन जाथिनि थाखाय, गुबुन हारिनि थाखाय समान हानि मोन्थाय मोननांगौ होननानै दिनै मोनथाम सुक्तिखौ दिनै बानायनाय जायाखै।
दिनै बिटिसि सुक्तिखौ बानायनाय जायाखै बिटिआर गोरोबथाखौ बानायनाय जायाखै ओंखायनो बिथांखौ आङो बिथांनि जि स्टेटमेन्ट बिथांनि जि सिन्था धारना बेखौ आं सोलायनांगौ होननानै बिथांखौ आं नैबे मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय जिहेथु जोंहा दिनै जे सिक्स शेड्युल जे जोंनि राइट्स दिनै राजनितिक अधिकार हा हुनि अधिकारखौ जों फिसा बे मोनथाम गोरोबथानि गेजेरजोंसो जों लाबोनो हादों सोरबा गुबुन हारिनि थाखाय जों लाबोआखै